खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि धालिगाव बे BRPL टाउनशिपनि RCCC बे नब्लांनि नैबे नेहरू पार्कआव जेराव बे बिरदाव ब्रह्म बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्राय काराटे फोरोंबोबाय थादों। बेबायदिनो बिथाङा बा बिथांनि सोलोंसाफोरा थांनाय माखासे समनिफ्राय नेशनेल लेभेल स्टेट लेभेल गेलेनायनि उनाव नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलावबो गेलेनानै माखासे जाफुंसार जाबोनो हादों। दा बेबायदिनो बिथाङा नैबेबायदि दिनै BRPL बे टाउनशिपनि RCCC नब्लांसेनि नैबे नेहरू पार्कआव गावनि सोलोंसाफोरखौ लानानै बेबायदि फोरोंथाय होबाय थानाय बे बुब्लियाव बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानो थाखाय जों फैदों। थारैनो नोंथांनि नैबे काराटे फोरोंनाया गोबाव समनिफ्राय सोलिबोबाय थादों। जों मिथिनानै मोनबोदों नोंथाङा बा नोंथांनि सोलोंसाफोरा माखासे जाफुंसार जालांबाय। थारैनो नोंथांनि खुगानिफ्राय जों मिथिनो लुबैदों मा फोरमायगोन? बे जाफुंसार जाबाय आं 2014निफ्राय फोरोंदोंमोन धालिगाव RCC क्लाबाव। बेनिफ्राय फोरोङै नेशनेल इन्टारनेशनेल नर्थ इस्ट गेलेगासिनो दा आरो नेपालावबो गेलेहैगोन। नेपालाव आगस्टआव गेलेगोन जोङो साउथ एसियान गेम्स, ओमफ्राय शिलंआव गेलेगोन अक्ट'बराव नर्थ इस्ट गेम। अलरेडि गभर्नमेन्टनिफ्रायबो जों मोनखांबाय, एवार्ड मोनखांबाय जोंनिफ्राय स्टुडेन्टफोरा। थांनाय माबायाव जादों बेयाव अरुणाचल प्रदेशआव जादोंमोन नर्थ इस्ट गेम, बेयावबो जोंनिफ्राय सिलभार मेडेल मोनबोनो हादोंमोन। बेखौ जोंना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एवार्ड होदों आरो बरायदों। दासिम साबेसेसो स्टुडेन्टआ जाफुंसार जानो हाखो नोंथांनि फोरोंजानाय? आंनिफ्रायथ' बहुद बुरजा जाबाय जानाया। ओरैनो साख्रि बाख्रिनि खेथ्रआव होनबा साख्रि बाख्रियावबो बहुद जेन मोनलांबाय दङ। बहुदनो आसाम कामान्ड' दं, पेरामिलिटारियाव दङ, बिदिनो बहुद दङ। सरासनस्रायै जों नुनो मोनो नैबेबायदि गेलेनायनि गेजेरजों साख्रि बाख्रिल' नङा, गावनि देहाखौ माने राफोद खालामनाय बिथिङावबो गोबां हेफाजाब जायो। बे बिथिङाव जोंनि माखासे गारजेना आनज्रायना थायो। दा बैबायदि गारजेनखौ मा खालामनो सानगोन माने गथ'फोरखौ बिदि एक्सारसाइसनि बेलायाव लाबोनो थाखाय? बेखौ आं खावलायगोन बयखौबो रायजो राजा एबा गारजेन बिथांमोनखौ ओरैनो समखौ हगारालासिनो दा स्कुलनिफ्राय फैयो जोंना गथ'फोरा गामि लेभेलावथ' बांसिन दुखियानि, थेवबाबो बिसोरो मा खालायो ओरैनो थानानै गाज्रि मुवा बेसाद जायो। बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिदिनो स्पर्ट्स लाइनाव फैयोबा मोजां आरो खेला दुला गेलेनाय बा आर्ट्स लानाय, मोसानाय बायदि बायदियाव थानायबा मोजां आरो। नोंथाङा बुंदोंमोन जे साननैसो उनावबा नेपालाव गेलेहैनायनि खोथा बुंदों। साबेसेसो नोंथांनि नैबे क्लाबनिफ्राय? जोंनिफ्राय धालिगावनिफ्राय 7 जनसो दङ गेलेहैगोना। बिदिनो बेंटलनिफ्रायबो दं आरो बलांगुरिनिफ्रायबो 2 दं। ओरैनो दासिम नोंथाङा मोनबेसे नैबेबायदि फोरोंथाय ग्राउन्डआ नोंथांनि दैदेननायाव सामलायजायो? आंनि बेयाव 4 क्लाब दङ जोंहा। ओरैनो जोंनिया मेन आं बाव फोरोङो धालिगाव RCC क्लाबाव, आरो बेंटल काराटे एकाडेमि दं, बलांगुरि दं, बड' हाउस दं, आरो जानो थांगासिनो दलाइगावआव। दा गोजोननाय थाबाय। नैबे बिथाङानो जाबाय काराटे फोरोंगिरि बिरदाव ब्रह्म। दा बिथांनि फोरोंनायजोंनो माखासे स्टुडेन्टफोरा साक्सेस जालांनो हाबाय। दा आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायदों नैबेबायदि एक्सारसाइज माने खालामबाय थानाय, बेखौ आङो एसे दिन्थिनो थाखाय खावलायबाय। তুমি বহি চাৰি যেনেকৈ কৰে এনেকৈ কৰিবা। আদিতি কৰা নাই কিয়?